सोरा बांगालफोरबायदि ज्राव ज्राव लोगोफोर जोंहाबो दासान्दि माने न'आव ओरैबायसा बुरजा आरो जाना दं लोगोफोर परियाला एकदम बिराद गिदिर फेमिलि आरो लोगोफोर हेल' लोगोफोर खुलुमबाय आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रा थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय दिनै मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो न'खरनि जानाय लोंनाय मावनाय दांनाय स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव हाबनानै नायदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय आरो लोगोफोर ओमफ्राय नै साहा फुदुंगासिनो आं लोगोफोर बरिया गाइखेर गोमो साहा फुदुंगासिनो आङो लोगोफोर माने दासान्दि जोंहा माने न' गोदानावहाय खामानि सोलिबाय दं नालाय लोगोफोर ओमफ्राय हाजिराफोर दङ साथामसो ओंखायनो आं माने साहाखौ फुदुंग्रोबाय ओमफ्राय बेयावनो माने एन्ट्रपखौ होखाबाय आरो लोगोफोर नायलांबाय थादों होमबा थौदो अराबो माबा जोंनो बानायनायथारहाय ओमफ्राय नै साया ग्लब ग्लब गोदौबाय नै आंना लोगोफोर गोमोनो ओमफ्राय लाना थांसै र' माबा बिथाङाबो माने साहा लानायखौ नुनानै आथुर बिखुङाव बारखोबोबाय आरो नै माने लाला लिलानाय थफ्ला थफ्लि एकदम माने थगायनो नागिरबाबो थगायजाला आरो ओरैबायसा रोंथारबाय आंना फिसाला उन्दैया बा खुसिया लाजाखाया नै थांनो मोनांनायनि खुसिया ओमफ्राय लोगोफोर दिनै मा ओंख्रि संदो नोंथांमोननो एसे सेयार खालामना होलांसै दिनै माने दालिखौनो संबाय खोमा बिजावजालिया दालि संदो दालि इनिफ्राय माने मा होनो खानाय गुसुं बिबोनाङा माने एंखावरि हना लाबोदोंमोन आरो एंखावरिखौ मा खालामनाय जायो नायनोसै नै लोगोफोर माने खानाय गुसुं बिबोनाङा जोंहा एंखावरि हनानै खांख्राइ हना लाबोदोंमोन आरो इखौनो माने देदब खालामनोसै र' आङो ओमफ्राय लोगोफोर बेयावनो माने सासे आगैया सोंहरदोंमोन आरो बाजै नोंसा माने साबैसे नोंसा खैजोन भिडिअनि गेजेरजों फोरमायो होननानै ओमफ्राय आं दिनै फोरमायनोसै आगै ओमफ्राय जोंहा गासै 17 जन जायो आरो टटेल आरो गासिबो नोंथांमोना खोनाबाथाय माने आंखौ ओरैनो बुंदोसो साननो हागौ आरो नंखायसो बियो ओरैनो साननो हागौ नंखाय नङा माने लोगोफोर जोंहा माने 17 जन परियाल जायो गासै माने बिदा फंबाय 4 ओमफ्राय आंनो गेदेर लोगोफोर ओमफ्राय इनि फिसा बेसेबा गोबां जायो आरो लोगोफोर ओमफ्राय एसे देखायनोसै र' आङो ओमफ्राय नै जाबाय आइ बिखुमजो जोंहा माने बिहाव बिखुमजो दङ आरो आइयाबा ओमफ्राय नै जाबाय आरो 2 नाम्बार आरो लोगोफोर आंनो गेदेर नालाय बियो 2 नाम्बार नै जाबाय 3 नाम्बार आरो लोगोफोर थांसै डिउटिया जाबाय इनाबो गथ' लायनो थांनोसै माने डिउटि जाबाय आरो इखो ओमफ्राय नै सासेया 4 नाम्बार आरो लोगोफोर हाय सोरबा माने चेनेलावहाय गोदानै नायफ्लांनायफोरा माने मिथिया आरो ओमफ्राय जाय आंनि पुराना भिडिअखौ नायदों बिथांमोनाथ' अलरेडि मिथिखागौ जोंहा साबैसे जायो खैजोन जायो खायसे मिथिखागौआनो ओमफ्राय दा गोदानै नायग्राफोरा माने सोरबाफोर माने सोंहरो आरो आब' नोंसा खैजोन बाजै नोंसा साबैसे ओरै होननानै ओमफ्राय जोंहा गासै बेखिनियानो आरो 17 जन नोंथांमोना माने असम्भब जागोन आरो माने जोंहा एसे बुरजा ओरै होननानै ओमफ्राय दाखालिनि भिडिअ माने आङो होनदोंमोन आरो बेखिनि आलुआ माने बैसागो थांनाय नङाहाय ओरै होननानै ओमफ्राय इयावनो माने सासे आगैया होनहरदो आरो बाजै नोंसा साबैसे एसे बुरजा आलुआ बैसागो थांलायो ओरै होननानै बुंहरदों आरो ओमफ्राय बेखिनियानोमोन आरो लोगोफोर जोंहानि परियाला गासै बेखिनियानो लोगोफोर दासान्दि माने जमायैनो दंथ'यो गासिबो जुदा सुदा जेबो जाथ'वाखै ओमफ्राय आंसो माने बैसागोआव थांसिगोन आरो लोगोफोर भाइरेल जानोबा माने खिथौ फैला खिथिनांगौनो होमबासो माने भाइरेल जायोनो इनो जाबाय कमेन्टआ लोगोफोर आंखौ ओरैबायसा गाज्रि कमेन्ट हरदो konjita आगैनि भिडिअ'थ' होआखै फंनैसो माने बुंनायावनो आंखौ ओरैबायसा गाज्रि कमेन्ट आरो बायदि कमेन्टजोंनो बुंफबनाय लेथ्रा आरोथ' बहुद दंबावो लोगोफोर बुंनानै बुंजोबनो हाया होननाय बायदि आरोना मा अब्ला बिदिबाल' नायो नामा बिदिबाल' भिउ थाङो नामा बिदिबाल' माने भाइरेल जायो आरोना इफोरबायसा गाज्रि माबा भिडिअ लाबबा बा फैलानानै देखायबाल' भाइरेल जायो नामा नोंथांमोना इदि माबाबाल' गाज्रिबाल'थ' भिउ थाङो नायो नङासै होनबा खांख्राइखौ माने सामब्राम गुफुर ओमफ्रायो सामब्राम गोजा आलौ दुन्दिया होनानै देनोसै आङो लोगोफोर ओमफ्राय बिथांमोना ओरै गथ' लायनो थांबायानो नङा होमबा लोगोफोर इनिफ्राय बेयावनो माने दाखालि बावैसो आं भिडिअ होदोंमोन ना konjita आगैनि भाइरेल भिडिअ बिनि सोमोन्दै ओरैबायसा गाज्रि कमेन्ट आयौ लोगोफोर एक्सुवेलि बिदि नङामोन आरो बाथ्राया
माने बेबायसा गाज्रि बा मेगन सानानै आङो माने भिडिअखौ लाबोआखैमोन आरो ओमफ्राय खायसे खायसे बुंहरदों आरो ओरैबायसा गाज्रि बुंहरदों माने नोंबो भाइरेल जानोबा गाज्रि भिडिअ लाबो होमबानो भाइरेल जागोन होमबानो मागोन ओरैबायसा गाज्रि कमेन्ट आरो मिथिगौना लोगोफोर इनिफ्राय भाइरेल जानोबा गाज्रि भिडिअ लाबनांगौ मानांगौ ओरैबायसा ओमफ्राय मालायखौ माने मेगन सानांगौ ओरैबायसा आरो आं मेगन सानानै माने बेबायसा भिडिअ लाबाखैमोन आरो आंथ' आरो जोंहा आगै कनजितानि जेबो माने मेगन सानायनि बाथ्रा नङामोन आरो ओरैनो फंनैसोल' होनदोंमोन आरो बेवहायनो माने ओरैबायसा गाज्रि कमेन्ट आरो भाइरेल जानोबाथाय बेफोरबायसा माने गाज्रि भिडिअ लाबोनांगौनि जेबो बाथ्रा गैया आरो नोंहाबो गाज्रि भिडिअ लाबो होमबानो भाइरेल जागोन होमबानो मागोन ओरैबायसा गाज्रि भिडिअ लाबलायनांगौ नामा भाइरेल जानोबा जेबो गाज्रि भिडिअ लाबलायनाङा भाइरेल जानोबा ओरैनो जाखायो माने बेफोरबायसा बुंहरलायनांगौ मेगन सानायनि जेबो बाथ्रा गैया बेयाव माने जास्ट ओरैनो माने फंनैल' बाथ्रा सोदेरना होदोंमोन आरो ब्लगाव बेयावनो ओरैबायसा गाज्रि माने कमेन्ट आरो नोंथांमोननि माने मुंखौ लाथ'ला आङो जाय माने कमेन्ट हरदोंमोन बिसोरनि मुंखौ लाथ'लायला एंखावरि बाथोन मोदोमलायनाय गोथाव जानोसैलायनो लोगोफोर मोनबायबो नै लोगोफोर एसे देनानै लाग्रोनोसै र' इखो जाया मा इखो जाया इनो टेस्टि जाबाय खांख्राइ बासायानो हो खांख्राइ साबायानो टेस्टि जाबाय टेस्टि हे जाया इखो इखो जायाहाय बाबा खांख्राइ साबाखौनो नै नायदां आंनि फिसालाया जायाहाय आबा इखो दालि ओंख्रियाबो रेडि गोमो नुलायनाय ओमफ्राय नै बाथोनाबो रेडि